खाना दोननाय बोरमा बिमा गोरलै गोरलै बोरमा फिसा बामथाव लाथाव बेसेदि अन्थाव बाथाव गेलेदों सोलोंदों खिलिनाय गोरलै गांसो मिजिं दं बिसोरबो थांना थानायनि हो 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 ला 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 हो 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 ला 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 आयो मा इसेबां मा समायना मा इसे गोमोथाव मिथिंगा बिमानो बुंस' हाया फोरमायसाया खुलुमबाय बयनिसिमबो अन्नानुइ बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानुइ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो।